जों हारिमु आफाद दं, दुलाराय बर' फरायसा आफाद दं, बर' थुनलाइ आफाद दं आरो बर'नि बायदिसिना सानसुमैफोर दं। जायफोरा राजखान्थियाव गैया बिसोरो बेफोर बाथ्राफोरखौ हारिनि थाखाय जाय खामानि मावनो सिन्था खालामबाय थादों बेखिनिया ज' जानानै बेखौ मोनसे प्लेनिं लानानै जों बेबायदि माखासे हाबाफारि लानांगोन आरो सरकार राजनीतिगिरिफोरनि बिबाना जाहैबाय बेखौ मदद खालामनाय, सेंसन होनाय आरो बे सेंसन होनायाव जेबो हुदा गैया आरो बेयाव जों माखासे आयेन बानायनानै लानांगौ जे जानला मोनला जाहाथे फैसा होनो मोना। दा हारिमु कालसारनिफ्राय सोरबाया केसेट बानायनो फैसा लायो 5 लाख गाहाम मोनो, खायफा 10 लाखबो मोननाय दङ। खिन्थु बागुरुम्बा बारदै सिख्ला सोलोंनो सोरबा खेराइ हान्जाया सोरबा हारिमु हान्जाया नाथाय खाम जथा बायनांगौ होननानै 1 लाख नांगौबाबो बिदैखौबो मोना, बेक्तिगतआ मोनो। आरो बेक्तिगतआ केसेट बानायनायाव थाङो, मेथाइ बानायनायाव थाङो 2 लाख थाखा आरो 3 लाख थाखाया गावनि बेक्तिगत मा बाहायो। दा बेवहाय जों रुल बानायनानै लानांगोन जे बर' बे हारिमु जि बिफान डिपार्टमेन्ट, बे हारिमु बिफान डिपार्टमेन्टआ बबे बबे पारपासाव फाइनान्सियेल ग्रेन्टखौ होगोन आरो बे फाइनान्सियेल ग्रेन्टखौ मोननांगौब्ला बबे बायदि हारिमु आफादनो होगोन, बिसोर रेजिस्ट्रेसन थानांगोन, बिसोर बेसेबांबा बोसोरनि एक्टिभिटि थानांगोन, जे बिसोर मोसामारो बिसोर माबा मोनसे खालाममारो, बेफोरबायदि माखासे माबा नेम खान्थिफोरखौ बड'लेण्डनि आयेन आफादा दानानै लानांगोन। अब्ला बेखौ रावबो इयुना रावबो राजनीतिगिरिफ्रा रावबो अफिसारा गावसिनि इन्टारेस्टआव गावसिनि पारपासाव बाहायनो हानाय नङा आरो होनब्लासो बर' हारिनि थाखाय नोङो खामानि मावनो हायो। दा बर' थियाटारा थाइसेबो गैया। थियाटार कालसारखौ जोंनो नांगौना नाङा बर'फोरनो? जोंनि बर'फोरनो थियाटार कालसार नांगौब्ला जोङो दिनै थियाटार डिपार्टमेन्ट दं। बे थियाटार डिपार्टमेन्टआ जों मोनसे बर' थियाटारनो 1 कौटिबाबो जोङो होनांगोन, जाहाथे गेलारि बानायना लानो हायो, जाहाथे बेबायदि स्टेज पेन्डेल बानायना लानो हायो, जाहाथे स्टेजनि डेक'रेसन मोजां जायो। दा जों गावनो नाया गावनो समालोचना खालामो, नायजायालै स्टेज माबायाबो बिराद गाज्रि आरो बे गेलारिफ्राबो मोजां नङा। बेस्रा जायफ्रा थियाटार बानायो निसाजोंसो बानायगासिनो दं, मोजां होननानैसो, खिन्थु लाबा जेबो गैया। मानो? पेन्डेला खालि जायो नाया। आंथ' दा बिराद प्रसार खालामगासिनो दं, बर' फरायसा आफादफोर गोबां खावलायगासिनो दं जे बयबो बिथोन होनांगौ, थियाटारा मोजां जा गाज्रि जा जों बयबो टिकेट दाननांगौ आरो नायनांगौ। थियाटारनि बिगोमाया थांनानै थाथों, थियाटारनि आर्टिस्टफ्रा बेजोंनो ओंखाम मोनजाथों आरो जाहाथे बिनि उनाव बिसोर मोनसे कनफिडेन्ट बिश्वास फैयो आरो साबसिननिफ्राय हामसिन बिसोर जाहाथे एक्टिं खालामनो हायो, जायफ्रा डाइरेक्सन होयो बांसिन कल्पना खालामनो हायो, जायफ्रा फावथाय लिरो नाटक बिसोर जाहाथे एबार बोसोराव आं माबायदि नाटक लिरनो, माबायदि खालामबा मोजां जागोन, बबेखौ रायजोआव बजबनानै लागोन, माबायदि बेवहाय डायलग सोनांगोन, जोंनि हारिनि बबावबा माखौबा जोङो एवारनेस फैनाय टाइपनिबो जों माबाफोर 10 मिनिटनि सिन सोनो हायो नामा बेखौ बिसोरो नाजागोन। होमबासो थियेटारा 5 बोसोर 10 बोसोराव नायथावना जागोन। ओरैनो मोजां जाजानो लुगैबासो मोजां खालामनो हानाय। एथ' लाख थाखा ट्राकआनो गंबेसे नांगौ बिसिना माल माथा लानाय। पेन्डेल बानायबा लेबारानो पारमानेन्ट आरो दाथ' एकदम आरो बिसोरजों जिरायबा दुखु मोनो। दालि ओंख्रिया नामावसो बुजिबायना? दै ओंख्रि जाजोबदों, दालिया मस्ला ओंख्रि होयो, मिथिबायना? ना बेदराबो बिदिनोसै एरग्लिजोबनानै स्कुलाव थायो ओमफ्राय मोदोमा, खारन गथा थाबा जोलासो राननानै होनो हाया, थोआ नालाय। उपाय गैया, माहाजोना बेखौ स्ट्रिक खालामाबा बेहा थाइसेबो थाया। दा सासे एक्टर एक्ट्रिस जानांगौबा खै जरा दख'ना नांगौ, खै जरा जोमग्रा नांगौ, खै जरा मा होनो सना रुफाबो नाङा माबा लिबलांफ्रा सानफ्रोमबो मोनसेखौनो गाननानै एक्टिं खालामनायबाथ' मोजां मोनो। रल लायै रल बे फैसायाव हरग्रा फैगोन। मेकआपआथ' माथो ओरैनो जोंना जेबो
खेबसेबो मोनसे प्रजेक्ट बानायनानै साबमिट खालामनांगौ आरो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ होनायाव जेबो आपत्ति गैया मानो बे लिरखानाय दं जोंनि माबायाव बड'लेण्डनि डिपार्टमेन्टआव लिरखानाय दं बड'लेण्डनि गोरोबथायाव लिरखानाय दं गासिबो आरो खबराथ' जोंनाव फैबाय फैसायानो दंखायो दा 1143 कौटिखौ 1100खौ जों डेभेलपमेन्ट खामानि माव 43 कौटिखौ हारिमु थियेटार सिनेमा आरो राव थुनलाइ फोरोंनाय फोसावनाय सन'ग्रा बर' रावखौ सोलोंनो नागिरदों जों बिनि थाखाय 2 कौटिसो थाखा जों मानो बाहायनो हाया जे बेवहाय बोसोरसेनि थाखाय बर' फोरोंनो 200 जनसो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाया थांगोन बा सोरबा बर' रिटायार्ड मानसिफ्रा थांगोन बिसिनि दरमाहा आरो बेवहाय सेन्ट्रेलाव जि नांगौ बे खरसाफोरखौ होनाय अब्लासो बर' रावा जेरावबो गोसारगोन बयबो रायज्लायनो हानाय जागोन डिमासा राव त्रिपुरानि ककबरक राव बे रावफोरखौबो जोंनाव सोलोंनाय बेबस्था खालामनांगोन आरो बे रावखौ रोंनानैसो बिसोरजों कम्पेयार खालामनानै बर' रावजों जों रायज्लायहैनांगोन अब्लासो बिसोरबो जोंनि रावखौ सोलोंगोन जोंनि रावखौ फरायगोन बिसोरखौनो बर' रोंनानै सार्टिफिकेट कर्स होनानै बिसिनि जायगायाव जोङो बर' रावनि परीक्षा फाथिनांगोन आरो जायफ्रा बर'नि डिप्ल'मा डिग्री मोनबाय बेखौनो जों बे जायगायाव बर' रावनि फोरोंगिरि थिसननांगोन जेरै जोंनाव भारत सरकारा मा खालामदों राष्ट्र भाषाया हिन्दी आरो बे हिन्दी राष्ट्र भाषाखौ प्रसार खालामनो थाखाय राष्ट्र भाषा प्रसार समिति दानानै होनानै राष्ट्र भाषा प्रसार समितिनि गेजेरजों फरायसाफोरखौ एक्सट्रायै हिन्दी परीक्षा होनाय हिन्दी फरायनाय जाय हिन्दी फरायनानै बिसोराव प्रबिन पास जाबाय बिसोरनो बेवहाय हिन्दी मास्टार मोनबाय बयबो रोंबाय हिन्दीखौ आरो सिरियाल नायबाय नालाय बयबो मोनजोब्बाय गासिबो जोंहाबो बिदि लानाङा होनबा मानो आन्दलन खालामामोन जों मानो आन्दलन खालामखो जुदि जों दा बेखौ मावा माला मावा सिनेमा जोंहा गोबां डकुमेन्टारि सिनेमा दा सिखोना जाहारा दा मा जाखो नेसनेल पार्क जाबाय सिखोना जोहोलावनि जों डकुमेन्टारि सिनेमा बानायनो नांगौ जाहा बे डकुमेन्टारि सिनेमानि थाखाय जोङो 5 कौटिबाबो गारनांगौ ड्रेस पातिया मोजां जानांगोन न' अट्टालिकाया मोजां जानांगोन नङा होमबा आरो बिराद गिदिर गिदिर गराय अरनानै बेखौबो लायख'नांगोन बे गरायखौ ट्रेनिं होनांगोन सिखोना जोहोलावा नङाब्ला जों गावनो थैनोबो हागौ बे आथिङा बायनोबो हागौ बे गासिबो डकुमेन्टारिनि बाजेटआव फैनांगौ आरो 5 कौटिसो थाखानि साबसिननिफ्राय हामसिन टेकनिकेल एक्सपार्ट डाइरेक्टरफोरखौ लाबोनानै काहिनिया बर'नि जोंनि बे गासैबो सिना जोंनि स्टाइल खिन्थु बेखौ जाय डाइरेक्सन होगोन सिनेमायाव बबे एंगेलजों लाबा मोजां जायो बोरै लाबा मोजां जायो डायलगा बोरै लाबा मोजां जायो जोङो हलिउड बलिउड टलिउड मा मा गुड दं बिनि डाइरेक्टरफोरखौबो जोङो लोगोआव लाफानानै सिखोना जोहोलावनि बिर दैमालुनि बर' राजाफोरनि जेरै कच बिहारनि जिथु कच रायजो बिनि इतिहास हावरिया मण्डल बिसोरनिफ्राय लानानै बे जारिमिनखौ जों खालामनांगोन बेवहायबो जेसेबां दं डकुमेन्टारि सिनेमा डिपार्टमेन्ट दं नालाय दा बेफोरखौ सोर मावनो आरो बेफोर प्रजेक्टखौ माला खालामनो आरो बे खामानिखौ जों सोरनो दायित्व होनो गासिबो बेनि सायाव जारिमिननि गियान थानाय मानसिफोरखौ बे जारिमिनाव जाहाथे एसेबो मालाया बेरेखा साननाय गाज्रि मोननाय दुखु मोननाय हाया ओंखायनो हिस्ट्रिखौ जोङो मोजाङै बिजिरनानै जोंनि इतिहासखौ जारिमिनखौ जोङो डकुमेन्टारि सिनेमा बानायनांगौ आरो बियो हिन्दी राव इंराजि रावबो बियो माने माबा खालामनाय जानांगौ आं होननाया जाखायो दाबि खालामनाय जानांगौ आरो होमबाना बयबो मोनसिगोन बे खामानिखौ दानो मावाब्ला फरायहरैना मोना बुंनोथ' मोना इसोरा दाब जालांथों थेवबो बेसे गोबाव दंबावो नायनो दैदेन बे इसोरनि आखायाव ओंखायनो आं बिथांमोन थानायाव हनै रजनी सरगियारि मानागिरि बिथाङा बेसेबां चेलेन्ज होनानै खोथा बुंबोदों गुबुन गुबुनफोरखौबो आरो बिनि जिथु रिसार्च
बे रिसार्चखौ लानानै दिनै प्रेक्टिकेलाव जुदि जोङो डकुमेन्ट्रि खालामलांनो हायाब्ला खामानि मावलांनो हायाब्ला जोंनि बर' मेथाइया मालानिफ्राय जोंनि खुगा मेथाइया मालानिफ्राय बेखौ जों रावबो मिथिनाय नङा दा बेफोरखौ जों खालामनांगोन प्रजेक्टफोरखौ ओंखायनो जा गासिबो दं दा जों मावनो हायो गतिके आरो बेखौ जाय मावा बेखौथ' रायजोआ हमनांगोन गासिबो राजखान्थिगिरिफोरखौ हमनाङा होनबा नोंथांमोना गासिबो नोंस्रा मा जायो मा मायो बिदि जा खोथा गैयाहाय जोंना हारिनि खामानिया जानांगौ आरो बिनि थाखायसो जोङो सोमावसारदोंमोन नोंस्रा बेसेबां राजखान्थि खालामबाय था जोंनो 5 कोटिया हरनांगौ प्रजेक्ट आरो बाखि खोथा गैया आरो माबा खाथार बाथार गैया मावानो होनबा जाबाय जोंथ' बिराद गियो जों राजखान्थिनि मानसिफ्रा बिराद गियो खारन इलेक्सनाव जुदि खेंख्रा जाबायना दलदखा आन्दाज बिराद स्पिकार जानानै गेदेर इलेक्सन मालाय मा जानो जेला रायजोआ गाज्रि मोनगोन आंखौ वार्किं होगोन अब्ला आं हागोन नामा सिगिनांगौ जोंखौ सिगिनो हायाबा खोथा गैला नोंसोरो बेबायदि आं नों दहाय बुंबाय थादों आं बेबायदियाव इस्सा गैला थारमाने रायजोनि गेजेराव माबा माबि बुंब्ला मा सोरबा खोनाहैनानै गाज्रि मोनो थारमाने ओंखायनो क्लज बुथ एकदमबारे दरजा फांथेलायनानै हल गेजेराव गासैबो आसल मानसिफोरनि गेजेरावल' सावरायनाया जानांगौ जानला मोनला बयबो हाथाय बाजार रायलायबा ससेखौ खोन्थायालासिनो ससेखौ खोन्थाबा आरो आंखौसो सोरबा गाज्रि मोनो थारमाने खोथायानो बेले जाला आरो रायलायबानो रैलाबाय थायो मोनथिबायना मबाइलाव खेबबाय थायो आं बुंबाय थायो मबाइल दाखेब हारिनि खोथा रायलायबा मालाया खोनायोबा मा सानदावो नोंनि खोथा रायलायबा मालायखौ एसे सोंखारिना सोंखारिया जों बिसोर मोनथियोबा मा साननांगौ आरो जोंहा मबाइल खालामथारबाय ओरै खायदा खालामनानै ओरै जानांगौ होनबा बेखौ मोनथियोबा मालाया गाथेनो नागिरा ओंखायनो बारा थानाय बाथ्राफोरखौ राजुहुवायाव जोङो बुंजाबाय थाया रायलायजाबाय थाया दा एसे हरथ'नायखौ मालाय मानसि गैला होनना बुंबाय थादों एसे खोमसिनायखाय आंनाथ' दिनै साननाया मामोन जों एसेल' थिलेबलेब डेलिगेटफोर माखासे सफैगोन आं फैनाय समाव जोंनि माने वार्किं कमिटिनि मानसिफोर थागोन आरो सानैसो हारिमुनि जोंनि दैदेनगिरिफोर मावग्रा मानसिफोर थागोन जों क्लजफोराव रायलायगोन आं बिदि फैना दाना एकदम अफेद फैनानै आदा मा बुंबावनो ओरैखौ नायनानै बुंना ओरैखौ नायनानै बुंनो खोथाया ओरैखौ नायबाथ' जोंनि हारिमुखौ रावबो हाया होननानै जोब्बाय जोंना मोजां नङा खिन्थु ओरैखौ नायबाथ' जोंहा खामानिया मा मावनांगौ थाखो जों मारै मावनो बेखौ भाषण होनांगौ आरो हावरिबा जोंनि हारिमुखौ लानानै गोग्गानाय खोथा बुंनांगौ नङा होमबा ओमफ्राय आखल जायो भाषण होनो बेबायदि आरो खोमसिनानै बुंनो मोजां मोनदों सियारखौ मानसि बायदि मोनदों मोफ्लामलाबायनाय थायोसो बिनिफ्राय मानसि गैया खिन्थु सियारखौ मानसि दं बायदि नुदों आरो थ' जियानो जादों जाहैबाय खोथाफ्रा बे ओंखायनो खावलायदों दुलाराय बर' हारिमु आफादखौ बर' रेडिअ आर्टिस्ट एस'सियेसनाव दाख्लै लोगो मोनदोंमोन आं खावलायदों बर' रेडिअ आर्टिस्ट एस'सियेसनखौ बर'नि बेसेबां रेडिअनि मेथाइ दं आरो मोजां जोंनि हारिमुजों सोमोन्दो थानाय मेथाइफोर जि दं बे गासै मेथाइफोरखौ जुदि गुवाहाटियाव जोङो मोनोबा रेकर्डिंखौ फुरा रेकर्डिंखौ जोङो माबाफिनजोबनांगौ आरो क'क्राझाराव थानायखौबो हाखागोन बेनि अनगायै जोंहा रेडिअ मेथाइया रेकर्डिंआव जुदि गैलाब्ला जोंहा सोर मोनथिनाय दं आरो जुदि आर्टिस्टफ्रा लिरगिरिफ्रा थैयाखैब्ला जों बेखौ सुजुफिननानै सुरखौ होफिननानै जोंनि दानि गोदान आर्टिस्टफोरजों बे मेथाइफोरखौ खनफिनजोबनानै रेकर्डिं खालामनांगौ आरो बिनि थाखाय बेसेबां थाखा नांगौ नोंथांमोनहा बाजेटला 2 कोटि नांगौ 3 कोटि नांगौ आरो जों 5 कोटि नांगौ दे आं बुंनानै होदों बड'लेण्ड सरकारखौ नांगौबा लामाखौनो नांगौआलाय 5 बोसोरसो माथो नङा होमबा लामा गैयाबाबो जाथ'गोन गेग्रेग्रु थेवबो जोंनि आसल खामानिखौ जोङो मावग्रोनि आरो बेनिखायनो रेडिअ आर्टिस्ट एस'सियेसन टिभि आर्टिस्ट एस'सियेसन फैनो दं नोंथांमोना नोंथांमोननि बे खामानिखौ मावनो थाखाय मोनसे प्रजेक्ट बानाय रेडिअ सेन्टाराव नागिरना रेडिअ आर्टिस्टफोरखौ नागिरफिननाय
आरो गोमालांनो नागिरनाय रेडिअ सेन्टारनि रेकर्डिं नस्थ' जानायफोरखौ लिरफिननानै सुर होनानै जोंनि दानि खनगिरि देंखो सुरगिरि बिथांमोननि दारै मेथाइखौ खनफिननाय आखिगासिनो बेबायदि नङाबा गासिबो गोमालांजोबसै दा जोंहा मोनसे गोजोननाय बाथ्रा जे गंगोनाया जिआइ मोनफिनबाय गंगोनाया खिन्थु हाइब्रिलेक्सआव होनबाय थादों गंगोनाखौ जों बाहाया आं होनदों देग्लायनि बैसागुआव गंगोना गैयाब्ला मोसानो मोना गंगोनाखौ जाय रोंगौ मोनथिगौ इमिडियेट हारिमु आफादा जेरावबो फोरोंनायनि बेबस्था ला बे सानथाम सानब्रैयावबो आं बुंबाय थादों गंगोनाया दामनो गोरोंबा दामनो रोङाबा बायहै मालायनिखौबाबो बेनाव देनां साबसिन खालामलांबाय थागोन जाबाय गंगोनानि गुदिखौ जोङो बर'आव क'क्राझाराव मोनला उदालगुरिथिंबो मोनला खिन्थु जों दुधनैयाव मोननो हागौ गवालपारायाव आंहा गोसोआव दं 1983 मायथाइयाव जेब्ला तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि जथुम जादोंमोन फ्राय 15-20सो बर' बुरिफ्रा गासिबो गंगोना दामै दामै मोसादोंमोन आरो गतिके 1987नि बाथ्रा आं सानो दाबो बे समाव मोसाग्रा गैयाबाबो बेखौ दैदेनग्रा मानसि आदा अनसुला मोनानो मिथिनो हागौ बे अनसुला गोरा बड'सा मोना दा बेखौ नागिरफिनबानो गवालपारानिफ्राय गंगोनाखौ जोङो दामनानै माबायदि रंजायो माबायदि मोसायो बिनि देंखोआ माबायदि बेखौ जों खालामनो हायो इमिडियेट गवालपारा दुधनैयाव बेखौ नागिरफिनोबानो जोङो मोनगोन मानो आंहा गोसोआव दं तामुलपुरनि बर' थुनलाइ आफादनि जथुमाव खाम सेरजा सिफुं जथा नङाजासे गासै बर' बुरियानो बुरि दै जोङो बे समाव गासिबो गंगोना दामजोबनानै गंगोनानि देंखोजों फुल 6-7 मिनिटसो बिसोरो मोसादों आरो गतिके बेयाव मोनगोन आरो गंगोनायाथ' फनि सेरजा फनिन्द्रनाथ दङ बिथांनि मेथाइयाव बर' हारिजों जि सोमोन्दो दं बर' हिन्जावफ्रा जे गंगोना दामो बेयो बेरखाङो गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों बुरखायनाया सना नोंनि आवबा जालांबाय आं बेखौ जेब्लायबो गोसोखाङो नङा होमबा दाथ' रेडिअ'खौ दामा गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों बुरखायनाया नोंनि सना आवबा जालांबाय आंना गाराङा जाला लेखा होबाय थाग्रा बिराद मोजां मेथाइ जों गोदो उन्दै समाव लेखा फरायोब्ला लामा दथायाव सना लोगो मोनलायब्ला आइ आफा होआब्लाबो बावनो हाया होननायफोरखौ बावजोब्बाय नामामोन नामा बेसेबां मोजां गोदोनि गोसोथोलायनाय मेथाइ दा बे गंगोना सोदोबा सेरजा फनिन्द्रनाथ ब्रह्म आंहा बिमाय जायो आंहा एसे बोरैबा कालसारनि मानसिफोरजों एसे सोमोन्दो जाजोबबाय बाबा आफाया जों काजिन ब्रादार आंनि आइनि बिदानि फिसाला बियो दा बिनिफ्राय आं रोंदोंना आंनिफ्राय बे रोंदों आं मोनथिया मोनथिबाय दा बिसिनि बिफानि जोलैखाय आं एसे हारिमुनि सोमोन्दै मोनथिगौ ना आंनि आइनिखाय बे मोनथिगौ आं मोनथिया थारमाने गासिबो आथिखालाव दहाय लक्ष्मीया आंनो आर'नाइ होदोंमोन बेबो बियानो जायो आरो बिदिनो गोबां जायगायाव दं मानसिफोर जोंनि अरुण नार्जारि आदाया बेबो हनै गासिबो सोमोन्दो जालायजोबो थ' बेबायदि माखासे बुस्थुफोरखौ आङो गोदो गोदाय उन्दैनिफ्राय मोनबोदों रेडिअ मेथाइ फनिन सेरजाया जेब्ला खुगा मेथाइ बायदि मेथाइखौनो अब्ला जोंहा उवाल सायाव रेडिअ खोनासंबाय थाबा नै नोमाया खनलायबाय बेखौथ' माने खालि हिनजावफोर एदावनायल'मोन ना बेना मेथाइआ हिनजावफोर एदावनाय सिख्लाफोर एदावनायल'मोन आरो बिनि मेथाइआ बांसिन बेबायदि गोबां माने जोंहा माने चित्रलेखा माखानि सिनि गोबां मेथाइ दं बे समावबो बेबायदि गोबांथार मेथाइ आरो जों खोनायो बेसेबां गतिके आं होनदों 80सोनिफ्रायसो आं बुंनाय बाथ्राया नाथाय बिनि आगोलनिथ' आरो बहुद दंबावो आं 71आवसो जन्म भारत स्वाधीनतानि 24 बोसोर जाब्ला सिलभा जुबलि जायाखै जन्म जादों जेबो खम गोजाम नङा होमबा ब्रिटिशनिफ्राय भारतआ स्वाधीन जादों
आरो बे स्वाधीन जानायनि 24 बोसोर उनाव आं जोनोम मोनदों आंहा दा बड'लेण्डआ 2003 मायथाइयाव जादोंमोन आरो दा 2005 जाबाय 22 बोसोर थारमाने भारत स्वाधीनताया आंनि जोनोम मोननाय समाव दानि बड'लेण्ड जोनोम मोननाय बायदिल' आरो बुस्थांखौ जुदि लायो जोङो BSc एकर्डखौ अब्लाथ' बेसेबां बारबावबायसो भारत स्वाधीनता जानायनि उनावनो जुदि बर'फ्रा इसेबां एडभान्स मोनब्ला सब खेत्रआवनो आरो बड'लेण्ड मोनजेननानै 1993 निफ्राय आरो बे गोब्राब समखौ जुदि जों गारथ'यो आबौ आंनो मोनजाफिनदों 2003 खौ लायोब्लाबो 22 बोसोर आरो बे 22 बोसोरा पावारजों दं जों पावार खेमथाजों थाखा फैसा गोहो 2003 मायथाइनि उनाव बर'फ्रा गोहो रायजो खुंनायनि गोहोखौ मोनफिनदों माथ्र राजाया खुङाखै गणतान्त्रिक भाबै जों सायख'नाय मानसिया खुंदों रायजो मोनफिननाय बायदि जाजोब्बाय बर'आ खिन्थु रायजो मोनफिननानै खुंग्रा थानानै गोहो थानानै थाखा फैसा थानानैसो जोंना खामानि जोङो मावनो हायाखै बेफोरखौ जों दा एसे बयबो रियलाइज खालामनांगौ आरो दा खामानि हमनांसिगौ जों गासिबखौबो दा हारिमु होननानै बुङोब्ला बिराद गिदिर कनसेप्टना दा जोंनि समाजनि जिथु हारिमु रीति-नीति हारिमु माने जों खालि मेथाइ मोसानाय मुसुरनायल' नङा बैसागुआ जोंनि हारिमु आसामनि बिहुआ बैसागुआ बर'फोरनि माने बे जों बर'ल' नङा कसारिफोरनि बैसागु आरो बिहुखौ मालायाल' मोसानो ट्राइबेलफ्राल' दा नलबारि बरपेटा गुवाहाटी नगावफोरजों बिहु मोसानाया बावाखै बिहुखौ सोर मोसायो सनवालफोर देउरिफोर मिसिंफोर मोनथिबायना टिवा मा होनो टिवाफोर थेङालफोर बिसोरसो गासिबो बिहु मोसायो बिहु मोसाग्राया ओंखायनो आगोलाव उन्दैयाव सानोमोन बैसागुआ बर'नि बिहुआबो बर'नि बिहुआ माबे बर'निब्ला दा देरनानै जेला आपार आसाम गिदिंजोब्बाय गासै बर' हारिनि बिदा फंबाय गासै कसारिखौ जेब्ला लोगो मोनबाय नंमारगौ आसामनि बे हारिमु बैसागुआ बिहुआ गासिबो कसारिफोरनि जोब्बाय मोसानाय ओमफ्राय दासो बेखौ बेहाय सोलोंदों आरो जोंनियाव बिहुनि कम्पिटिसन जायोमोन राभा आरो सरनियाफ्रासो जाय बर'निफ्राय राभानिफ्राय सरनिया जादों बिसोरसो बिहु मोसायो खिन्थु आसल हारसा गुबैया बिहु मोसायामोन आरो बे बैसागु दा जोंनि बिबाना जाहैबाय बैसागु फालिनाय दा गुबुन हारिफ्रा बैसागुखौ गावनि होननानै महर होनो बायदिसिना बेवहाय माखासे बिसोर गावसोर नेमखान्थि बानायनानै बेखौनो आसामनि बैसागु हारिमु होननानै बुंनो नागिरदों बिहु संस्कृति दा मालायफोरा जोंनाथ' फैयो जोंहाबो जोंनि बैसागुनि आखुथायखौ लाखिनो थाखाय बैसागु फोरबोखौ गोदो गोदाय जेरैबायदि जों फुजियोमोन सिबियोमोन बे एखे नेमखान्थिखौ दिनैनि गोदान जुगावबो जोङो बाहायनांगौ मोसौ थुखैथारनांगौ नङा होमबा थाब दै गैया नालाय पाइपजों थुखैदोंमा जोंबो जुदि सावारजों दुगैबायबा मोसौनोबो सावार बानायना होदों बैसागु बयबो बैसागुआव मोसौ थुखैनो 20,000-20,000सो थाखा खरसा खालामनानै मोसौफोरा दुगैनो ओरै टेप बानायनानै होयो मोनथिबाय बेवहाय मोसौ गैयाबाबो मोसौआ बायना लाबो हारिमुआ सेस जागोन नङा मोनथिबाय नाम फानफिनबानो जाबाय आरो बैसागु बायबा खिन्थु जाय बर'आ मोसौ थुखैया बे बर'आनो नङा बेबायदि मोनसे साननांगोन बैसागुआव जुदि जों मोसौ थुखैनो हाया नों जाथियानो नङा कारण आइ आफा गोदो गोदायनिफ्रायनो बैसागुआव जोङो मोसौ थुखैजेनो माब्ला थुखैया बैसाग दाननि 1 तारिख जाजेननायनि सानसे सिगां बिनि ओंथिया मा जे जोंनि बे मोसौआनो जोंनि जिउनि गुदि बे जुदि नांगोल होआमोनब्ला बे जुदि
मोसौखौ जोङो बे खालि फुजा खालामो इसोरखौ जोङो गाबख'यो आरज गाबो मोसौखौ जों साबायखर बावो मोसौखौ जों थुखैयो मोसौखौ जों खुलुमो मोसौखौ जों मेकआप खालामहैयो नङा होमबा बिरादनो आगर दानिया बेखौसो गामि गामि हिनजावफोरनि बे खावलायाव फुनग्राफोरखौ लाबोनानै लागायो बे हांगारजों जाला आरोना नङा होमबा गाव गावहा बिराद कस्मेटिक दा देलायग्रा दामि दामि बायनानै फुनो आरो बोसोरसेयाव खेबसेल' मोसौ थुखैनानै जि आगर आखाइ जों हांगारजों थाव गोथांजों फुनना होयोमोन बेखौ जों एसे दामि खालामनांगौ दा मोसौखौ बिबारफ्राव एसे दामि जानांगोन दा गासिबो दा मोसौखौ जों बेबायदि थुखैनांगौ बे थांखिया बे जे आइ मोसौ आफा मोसौ नों जिखिनु नों नङामोनबा जोंनि जिउआ मा जागौमोन गासै जिउआवनो जोंनि थाखाय हाल बोनानै जुंगाल बाननानै नोङो जोंनो एग्रे बाग्रे जोबनो गैयै आदार होबाय नों गावनि फिसानि गाइखेरखौबो जों सेना जादोंमोनबा जोंनो होबाय बेथ' होआखै जों सेना जादों बिसिबां थाब फिजेनो ना मालायनि फिसा जानांगौ गाइखेरखौ खाख्रब बायनानै दोननानै सेरनानै जायो बेखायनो जों बे खालि निमाहा बिनानै साबायखर बावनानै बे मोसौआ जोंनि गासैनिबो जिउनि गुदि गतिके जोंनि बे बावनायखौ नाजावनो मोजाङै इदिन जाहोनांगौ खिन्थु जागा लाव फान्थाव माबा माबिखौसो गानहोयो मोसौ जाग्रा बुस्थु इदिन दाना माबा मोनसे गोदै गोबाब बिसोरनोबो जोङो जाहोनांगौ थुखैखांनानै आरामनो आरो गतिके बे हारसाफ्रा गुरु बिहु होनदों जोंहा बिहुआ गुरुनि मानसिनि दुखसिनि गैया बैसागुआ बैसागु आरो बैसागु फोरबोनि नेमखान्थियानो जाहैबाय बोसोरनि जोबथा सैत्र मासनि जोबथारनायाव जिहेतु बैसागनिफ्रायसो गोदान बोसोर होननानै जों लायो भास्कराब्द भास्कर बारमा जोंनि खिराथि राजा कसारि राजा होनना बुंदों बेखौ भास्कर बर्मन मोनथिबाय ना बिसिनि माबानिफ्राय खालामनाय गतिके जोङो बे भास्कराब्द बे समखौ लानानै गोदान बोसोर साननाय बैसागा बर'फ्रा गावसोरनि बोसोर होननो हायो असमिया बोसोर बांला बोसोर माबा माबि बोसोर होनो जोंनाथ' बिदिनो दा बर'आ मावग्राफोर माबायदि सेलै होनना बुङो जोंना गावनिखौ नाम होनो नागिरा नङा होमबा ओरैबाबो जाखानांगौमोन होननानै बुङो ओंखायनो भास्कराब्दआ जोंनि बर्मन डाइनेस्टिनिफ्राय बेखौ सानदेनदों आरो बर्मनफ्रासो दिनैनि कसारिफोर आरो बे बर्मनफ्रानो किरातिफोर आरो बे किरातिफ्रानो सोर असुरफोर बेनोमोन आरो गतिके गोदान बोसोर ओंखायनो गोदान बोसोर मोननायनि सिगां गासै बिसिनि मैला मैला दुखु सुखु फानखौ होननानै जों मोसौखौ ओइदिन सिबियो खुलुमो साबायखर बावो जोंनो मोसौआ जिखिनि होबाय अखानायै जोङो गोदान बोसोरनि थाखाय आरज गाबो फुजा खालामो आरो देरसिनखौ जों मान होयो जे नोंनि गियान नोंनि जोंखौ फोरोंनाय नोंनि दैदेननाय नोंनि जोंखौ खांनाय बिनि थाखाय बे मुलुगखौ नुदों जों आलाय गोजोन देरनानै इसोरखौबो जों साबायखर बावो हे आफा इसोर जों नोंनि थाखायनो जों बे थांनाय बोसोराव आलो गोजोनै जिउखौ खुंबोनो हाबाय आलो गोजोन रायजो जाबोबाय जेबो खैदान खैफोद जायाजासे बा खैदान खैफोदनि गेजेरावबो जों बारग'बोबाय आरो बिनि थाखाय आफा नोंखौ खुलुमो आरो बे गोदान बोसोर बे फैबाय थानाय बोसोरावबो जाहाथे नों जोंखौ अनो नों जोंखौ नायो नों जोंखौ बासायो नों जोंनो गासिबखौबो जाहाथे खालामनानै होयो बेनि उनाव गिदिरफोरखौ जों खुलुमबाय मान होबाय हे आदा हे आयं हे आबौ हे आब' आनै मादै आयं आबै नोंसोरनि थाखायनो बे संसारखौ नुबाय नोंसोरनो जोनोम होबाय नोंसोरनो खांबाय नोंसोरनो गियान होबाय नोंसोरनो फेदेरबाय गासैबावबो बेनि थाखाय साबायखर आरो बे बोसोरावबो बिदिनो जोंखौ अननांगोन जोंखौ आशीर्बाद होनांगोन जोंखौ गियान होनांगोन जोंखौ लामा दिन्थिनांगोन गासिबो नोंसोर नङाबा जों जेबो जाया ओंखायनो
देरसिनफोरखौ फुजा होनाय खुलुमनाय आरो बेखौ होनलायबाय मामुन फुजा मानसिनि फुजा जोंना मानसि फुजा माबा फुजा खोथा गैया बेनिफ्राय जोबखांबाय अखानायैनिफ्राय बयबो समान लोंबाय जाबाय रंजाबाय न' बयनावबो थांलायनांगौ बयनावबो जों बैसागु जानांगौ जौ सोरबाया जानो गैयाब्लाबो गामियाव रायजो जौ थाइसे संगोन गावनि सिथ्लायाव खामफ्लाय होनो खामफ्लाय गैयाब्ला मोजाङै जाहोनो जेबो गैयाब्ला बे जौखौ सोरनिबा न'खराव लानानै बुंगोन जोंहानिखौ बेवनो होफैखाबाय बेवहायनो लोंलांदो रायजोफोरखौ बुंगोन जोंहानिखौ बेवनो होफैबाय बेवहायनो लोंलांदो गतिके सोरनिबा न'खरावबाबो गावनि हाखौ एसेब्लाबो होफैयो बेनि उनाव जों बिबाय मागिबाय जि मोनो दाबि गैया आरो सोरनिबा दाउदै मोनबा खावना लाबोबाय माने खनना लाबोबाय दाउ नुबा होसोना बुथारबाय जेबो दाय गैया बैसागुआव ओरैबायदि उदां दाउ खावजाग्रायाबो रायै जाफाफिनो फाग्लाफ्रा मालायनि बिदै गोनां बिदै दैनि गोनांखौनो फाग्लाफ्रा आंनि दाउलादा मोजां ओरैथारखौनो खिन्थु आरामसे एवनायाव जाखाबाय आरो बयबो दाउ सिगमायाबो बेसेबां उदां बर'फोरनि बे समाजखान्थिया बे खालि रावबो रावखौबो दाय हमा रावबो रायखौबो बिनि थाखाय बिसार खालामा आरो बेबायदि होननानै रावबो बांद्रायबो अयनाय खालामा सोरनावबा जोगोनार खाना लाबोगोन सोरनावबा माबा मोनसे फिथाइ सामथाइ मैगं थाइगं खाना लाबोगोन बेफोरखौनो लानानै जि दरसे दरनै मोनजायो बेखौनो जागोन मेथाइ खनगोन मोसागोन गासिबो बे जोंनि समाजनि बेखौ जों खालामो बेनिफ्राय आथिखालनि जुगाव स्टेज पेन्डेल बायग्रायाव जाबाय उपाय गैया मालाया जुदि गावनि कालसारखौ मालायनो खोन्थानो बेखौ बानायबायबा जोंहाबो दि कालसार दं बेखौ दिन्थिनो जोङो बेयाव खालामो नाथाय बेफ्राव जोङो एसे हागौमानि मोनसे रायलायखानानै मोनफ्रोमबो गामि बाहागो लाग्रायानो जाहाथे डिसिप्लिनखौ मानियो जाहाथे जोंनि हारिमुनि दामग्रा देग्रा आगजुखौ जों बाहायो जाहाथे बैसागु मेथाइफ्रा गमामायैनो बैसागु मेथाइ जायो आरो जाहाथे बेखौ लानानैसो जोंनि गेजेराव बादायलायनाया जायो बेफोरखौ जोङो खालामो बैसागुआव गिबि आङो हारसाफोरजों मानो बिहुआल' जानांगौ जोंनाबो जानांगौ होननानै बैसागुनि मोसानायखौ लानानै कम्पिटिसन आङो खालामहोग्रोजेनदोंमोन 1994 1994 मायथाइयाव बेनि उनाव आङो 1999 समावमोन नामा आदा रहिममोनखौ लानानै देखायदों आङो नाव खारनायाव बैसागु फोरबोआ माबायदि जायो बेवहाय गासैखौबो मोसानानै कम्पिटिसन फाइनालाव प्रथम फार्स्टआव आं बेखौ खालामजेनदों फरिखायाव कुइसन दानो हाबावोसो बे बर' मोसानायखौ सोर खालामो खिन्थु आं माइना बर'आ रेकर्ड मेनटेन खालामा बर'आ रावबो इतिहास लिरा माब्लानिफ्राय जोंहा बबेनिफ्राय जाबायना बबे रोखोमनि खामानिया आरो दिनै जेरावबो जाबाय नाथाय जोंहा जिहेतु बेखौ लानानै वार्कशप गैया सेमिनार गैया टिमा बानायाखिसै नालाय कम्पिटिसना जायोब्लाबो बिहुनि बायदि जों डिसिप्लिन फर्माव बैसागु मोसानायखौ स्टेजाव जों लाबोनो हायाखै आरो आंथ' होनदोंमोन आलायारन आरो दायना कमप्लिटलि बर' मानसिनि सानस्रिजों जोनोम मोननाय सिनेमा आरो डकुमेन्टारि बेनि उननिया मालायनि सानस्रि हाबदेरदों जिउनि सिमांखौ डक्टर भुपेन हाजरिकामोननि सानस्रिया हाबफादेरदों किन्तु आलायारन आरो दायना आरो बे मोननायाव बैसागु रंजानाय मेथाइया बिराद मोजां दायना डकुमेन्टारियाव सेंग्रा सिख्ला ग्रोब ग्रोब मोसानाय दाङा नाथा आलै आदैमोन दाङा नाथा नङा होमबा बे मेथाइनि नैले गारा हालाला गोसोआव दङ जों एसे सुरखौ सेंग्रा सिख्ला ग्रोब ग्रोब मोसानाय दाङा नाथा आलै आदै दाङा नाथा गारा
बिराद मोजां दायनायावबो बिराद मोजाङै बैसागु सेंग्रा सिख्ला मोसादों ओमफ्राय आलायारन बेखौथ' बयबो मिथिगौ आलायारनखौ आं होनदों बेखौनो बेस खालामनानै बैसागु मेथाइ आरो बैसागु मोसानायखौ खालामनांगौ आरो बेखौनो कम्पिटिसन खालामनांगौ बेखौनो सेरजा सिफुं दामनानै जथा दामनानै जोंथ' बबेनिफ्रायबो खालामनांसिगोन नानोना बेबो नङामोन दा माला जागोन दा दायना बे बेसेबां गोबाव जागोन दायनाया जादोंमोन हयथ' 1985 खोमा दायना 1986 आव आलायारन एन्थ' 1985 खाथि ना 84 आलायारना 86 आलायारना 86 आलायारननि सिगां दायना डकुमेन्टारिया आरो बिराद मोजां दायनाखौ नागिरनानै मोनफिनोब्ला बिराद मोजां ओंखायनो आं दाबो खावलायदों आसाम सरकारा बारदै सिख्ला आरो बागुरुम्बा जिथु खालामगोन ना बेवहाय कमप्लिटलि बर'नि कनसेप्टजों हारिमु आफादनि जोंनि माखासे जि माबाफोर दं बेनो दायित्व लानानै खालामनांगौ बेवहाय डाइरेक्टर साइकेलफोरखौ गुबुन जाथिनि जानो नाङा बे ओरैलाइन जानांगौ मासे ओरैलाइन जानाय बेखौ बारदै सिख्लाखौ ओरै खालामबासो मोजां नङा होमबा ओरै खालामनाय न' जोंनि स्टाइलाव गाबोन समफोरनिफ्रायनो जों माबायदि बेवहाय पारफर्म खालामनो माबायदि खारलायलायनानै मोसायोबा गावस्रालायनानै मोसायोबा लाइन थायोब्ला मोनसे ग्रुपआव बेसेबां जन होयोब्ला बारदै सिख्लाखौ समायना मोनगोन बेखौ गाबोननिफ्राय नोंसोरनो 40-50 जन मानसिखौ लानानै रिहार्सल खालामजेननांगौ आरो बे 40-50 जननिखौनो जोङो 10,000 मानसिखौ गासैबो जिल्लायाव फोरोंनांगौ बेखौ गोसोआव लानांगौ आरो नोंसोर जनानै थाबाय थायोब्ला मालायाव ट्रेनिं खालामजोबनानै बिसोर मेन जाजोबगोन ओमफ्राय बागाम्बा नार्जारी एसिस्टेन्ट डाइरेक्टर ओमफ्राय माबाया चक्रधर नार्जारी एसिस्टेन्ट एरेन्जार बुजिबाय ओमफ्राय रिहार्सलफ्रा बेलेग बबे बर'नि हारिमु जाथों बर'फ्रानो देखायनो हायाबा गासिखौबो मालायासो डाइरेक्सन होयोब्ला आं बुंखाबाय खिन्थु मालायनि खोन्थानो मोना नङाबा आंहा दाय जालायगोन जे बियो मानो फुना होदों खारन बेसेबां मानसिया सिमां दं बे प्रजेक्टआव डाइरेक्ट सरकारनिफ्राय दायित्व लानानै थाइसे थाइनै मोनजानो थाखाय मोनथिगौ ना मोनसे गतिके कालचारेल मिनिस्टारजों बे कनफारेन्स जोबनायनि उनावनो खेबसे नोंथांमोनखौ सानै साथाम मोसानायनि एक्सपार्टफोरखौ आं लानानै रायलायगोन नै बिसोरनो आसल मानसि बिसोरनो 100% दायित्व हो आं बेखौ कालचार मिनिस्टारखौ बुंगोन चिफ मिनिस्टारखौबो बुंगोन आरोखि नङाबा बेवहाय मालाया लाइन थानो दोननाय मालाया माबा दोननाय बुस्थुफ्रानो उल्था फाल्था जायो बागुरुम्बाखौ मानो बिदि खालामनो बिराद बुरजा दिगदार जायो ओंखायनो बागुरुम्बाखौ ओरै मोसाबानो जायो बिदि जानो नाङा जेरै दाख्लै झुमुराव आरो मेनफ्रा दस्राजों आरो झुमुरनि मेन मानसिफ्रा एसिस्टेन्टजों बिदि जानो नाङा आरो बे जोंनि अलसियाबा बिदिनो जालांबाय थागोन आरो जों जुदि गाव आवगायनानै लाया सरकारा माला फैसा हरो माला दायित्व होयो बे जाबाय थागोन नाथाय बागुरुम्बा आरो बारदै सिख्लाखौ आसाम सरकारा जि दिन्थिफुंनो नागिरदों बेनि मोनसे मोजां डिजाइनआ गाबोन समफोरनो बे जोब्बा जोंनि बे मोसाग्रा फोरोंग्रा बारलाम्फा चक्रधर नार्जारी बिथांमोनहा खालामनांगौ आरो थाबैनो मिनिस्टारजों रायज्लायनायनि उनाव जाहाथे फार्स्ट फर्मेल मिटिंआव थांनानै नोंसोरो ब्रिफिं होनो हायो ओमफ्राय खुनु हजाय स्टेडियामखौ सुनानै नायनांगौ जे बेवहाय मोजाङै बागुरुम्बा आरो बारदै सिख्लाखौ पारफर्म खालामनांगौब्ला जोंनि मुद्राफोरखौबो मोजाङै नुजोबनाय बेसेबां गेसजों मोसायोब्ला मोजां नुगोन बे हिसाबै मानसिनि हिसाबखौ जोङो लानांगौ आरो मोजां दा बेखौ जों खालामनांगोन दा दहाय कालचार बैसागुआव बयबो जों नेमखान्थिखौ मानिनानै सोलि कालचारखौ जोङो होमब्लासो लाखिनो हागोन आरो बेबायदि दा बिनि उनाव दमासियावथ' बेलागुरा भेलागुरानो जानानै थायो मानसिगोन बर'फोरनि बेलागुरनिफ्रायसो भेला
आरो गासिबो कनसेप्टआनो बर'फोरनि गतिके बेलागुरा थाथारनांगौ बेवहाय जोंनाबो आर'ज गाबनांगौ बेवहाय जोंहाबो खाना जानांगौ जोंनिया दमासिया जाहैबाय मा बयबो जानाय साननै जोंना मोनसेया जाहैबाय बेबो जानाय गोजाम जानाय आरो मागोआ जाहैबाय गोदान जानाय गोजामखौ जागारनाय गोदानखौ जानाय बेखौ जोङो जोंनि नेम खान्थिफोरखौ जों फालिनांगौ फुङावनो सान ओंखारनाय सिगां बयबो दुगैजोबनांगौ जाय दुगैया बेखौ अलसिया थाब्ला जायो ना मामोन बेखौ जोङो खोमसि खोमसियाव थांनानै जिगाबफोरखौनो लानानै थांखानानै अर सुनानै जोङो दैयाव बारसोमनो दुगैयोमोन उन्दैयाव खिन्थु आजिखालि बेफोरखौ फ्राय गैला सिखारा मागो खालि रावबो दमासि मागो हारसाफ्रा दमासि जायो दमासिनि सानसे सिगां उरुखा बर'फ्रा दमासिखौबो जायो मागोखौबो जायो जोंनिया दमासिया जाहैबाय पुस मासनि जोबथारनाय आरो से मागआ जाहैबाय मागो जानाय मागो दमासि जोंनि जानाय आरो दमासिबो होनो जों आरो मागोबो होनो खायफा सानजाथिं दमासि ओरैहाय मागो जायगा लायै जायगा खिन्थु मागो दमासि बे मोननैयावबो जोंनिया जाहैबाय दमासि खालि हर थाहैबाय मागोनि फुङाव जोङो बेलागुर सावबाय अर सायबाय आरो बिदिनो फिथा सौराय जाबाय आरो जेनेरेलि मागोआवसो जों फिथा सौरायखौ जायो आरो ओमफ्राय दमासि हराव जोङो ना बेदर बायदिसिना सब बेफोरखौ जायो गतिके बेफोरखौ जोङो फालिनांगोन बर'आ नङाबा बर'नि हारिमुवा गैया जागोन आरो मालाया बे हारिमुखौ गाव सिनायगोन खारन बर'निबा बर'लाय मानो फालिया नै बिदि जाहैसै हारसाफ्रा बिराद गिदिर गिदिर मालाय बेलागुर बानायो ताजमहल बायदि आरो आहमफोरनि बे गासिबो जिफोर सिन दं नेरसोन दं बेफोरनि महराव बिसोरो लाख थाखा बाहायनानै बेलागुर बानायो आरो बिनि उनाव बेलागुर सावो जोंहाबोथ' बर'फ्रा बेलागुर बानायनांसिगोन नङाबा दमासिया जोंनि नङा होनगासिनो खाथि गासा सावनाय जोंनि माइआनो गुबै आदार आरो बे माइआ जेला थरायो बे मानसिनि बेलायावबा गोरबोआव थानाय ओंखायनो थरायनाय माइआ जाहाथे मोजाङै ओंखारनानै गासैबो बिदानानो गोग्गो जायो जाहाथे जोंहा जानाय लोंनायाव जाहाथे आंखाल जाया ओंखायनो आइ बिमा माइनावखौ जोङो आर'ज गाबनानै जोङो आलारि बाथि सावो बेवहाय माइ थिलियाव खिन्थु हारसाफ्रा एम्फौ एनला थैनोबो सावो माबा माबि होननानै खाथि बिहु नङा हारसाफ्रासो जायखिजाया फोरबोखौनो बिहु होननानै साननानै मागोखौबो बिहु होनदों बैसागुखौबो बिहु होनदों आरो खाथि गासाखौबो बिहु होनदों रङालि होनदों बैसागुखौ जोंना रंजालि दालि बैसागु फोरबो बैसागु फोरबो बे फोरबोआ रंजानाय रंजायै खालारजों जेबो सोमोन्दो गैया बेयो बैसागु फोरबो बे गावनो खालारफुलखा मोसानाय मुसुरनाय रंजानाय बाजानायजों बेयो मोनसे खालारफुलखा ओंखायनो जोंना हारसाफोरजों ट्रेन्सलेटआव थांफानाङा रङालि बैसागुनि सोलाय रंजालि बैसागु बिदि होनो गतिके जोंना आलदा आलदाखा बैसागुआ बैसागु मागो दमासिया मागो दमासि भगालि बिहु बेजों जोंना सोमोन्दो गैया बिसोर भग खालामनाय जानायनि फोरबोखाय भगालि होनो खाथि गासाखौ बिसोरो खङालि बिहु होनदों मानो बे समाव गासिबो जोबहैयो जोंनिया आंखाल जाहैनो नागिरो ओंखायनो जोबजानो गिनानै इसोरा जाहाथे जोंनि आबादखौ मोजां खालामो ओंखायनो माइ फिथाइनि थाखाय जों फुजा खालामो नाथाय बे अभाबनि समाव जानायखाय बे समाव बाख्रिनि माइया गैया जानायखाय हारसाफ्रा बेखौ खङालि खङा जेबो गैयै खंगा होनाङा बिनि थाखायसो फोरबो फुजा होनना बुङो बे नङा जोंनि फोरबोआ बैसागु
खाथि गासा मागो दमासि गतिके जों मालायनि जों लाफायोब्ला नोंनि बर'नि अस्तित्वआ गैया जायो मानोना बे फोरबोखौबो नेमखान्थिनि गेजेरजों जोङो फालिनांगौ खाथि गासायाव जों बयबो आलारि बाथि सावनांगौ जायहा खेथि बाथि गैया बिसोरबो गावबा गाव न'खरनि लांगोनायाव आलारि बाथि सावनानै आर'ज गाबनांगौ जे जोंनि आबादथिलिनि माइ दैखौ जाहाथे इसोरा मोजाङै मोजां खालामहरो फांफ्रोमबो माइनि फरायनायखौ जाहाथे गोग्गो बिदां महर होयो रग' रग' माइ फिथाइ जोंनो होयो खारन नों खेथि मावाखैबाबो मालाया मावनाय खेथिखौसो नोङो मोनजागोन माइरं बायनानै ओंखायनो नोंहाबो दायित्व दं दुब्लि गैयाब्लाबो माइ गायाखैब्लाबो बे बोथोरनि जिथु इसोरखौ सिबिनाय इसोरखौ सिबिनाय इसोरखौ इसोर माने आर'ज गाबनाय बेखौ नोङो खालामनांगौ ओंखायनो बेफोरखौ जों बयबो फालिनांगोन हारिमु होननानै बुङोब्ला बे फोरबोनि बेलायाव जोंना बयनिबो देश बेनिफ्रायथ' बाथौ फुजा बर'आ बाथौजों सोमोन्दो न'खर मोनसे थानांगौबा बाथौ थानांगौ बे जोंनि हारिमु बेबो धोरोम सिबिनाय इसोरखौ फोथायनाय बेखौ लानानै जोंनि समाजाव इसोरखौ सिबिनायनि जिथु खान्थि आरो बिनि थाखाय इसोरनो जि मोनसे जायगा होयो स्थान होयो बे जोंनि हारिमु मोनसे न'खर जानोब्ला इसोरखौ सिबिनो थाखाय इसोरनि मोनसे आसन थानांगौ जायगा थानांगौ बेफोरखौबो जोङो बयबो जेखौबो बाहायनो फालिनो जों नाजानांगौ बेयो जोंनि बेफोरबायदि खेराइ बेफोरखौबो नाय हारिमु आफादाव बिसोरखौ जोङो एनकारेज खालामनांगौ खेराइया जाहैबाय जोंनि बर' समाजनि इसोर सिबिनाय धोरोमखौथ' मालायखौ लानानैसो जों धोरोम होनदों दिनै नाथाय बेयो जोंनि इसोरखौ सिबिनाय धोरोमजों जोंहा खोथा गैयामोन नाथाय इसोरखौ फोथायनाय इसोरखौ सिबिनाय आरो बेखौ लानानै फुजिनायनि जि खान्थि बेखौनो मालायफ्रा धोरोम होनबाय नालाय होमबाथ' जोंनाबो खेराइया धोरोमनिनो मोनसे पार्ट इसोरखौ सिबिनाय बाथौ बोराइखौ सिबिनाय आरो बाथौ बोराइजों लोगोसे बायदिसिना मोदाय बिसोरखौ सिबिनाय ओंखायनो बेखौ जों धोरोमारि होननानै दिनैनि दिनाव बुंदों अदेबानि बियो बर'नि मोनसे हारिमुनि जोनोमा मालानिफ्राय जायो हारिमुनि जोनोमा इसोर फोथायनाय इसोरखौ फुजिनाय बेनो धोरोम आरो बे धोरोम हिसाबै जि नेमखान्थिखौ लानानै सुबुं समाजा जिउ खुङो गावनि जिउ खुंनायनि बेलायाव जेफोर माखासे नेमखान्थिनि गेजेरजों सोलियो आरो बे गासैबो खान्थियानो जोंनि हारिमु खान्थि गतिके बेफोरखौबो जों हमथानानै लाखिनांगोन धोरोमनि होनालासे खारन बे खेराइनिफ्रायनो जोंनि दामनाय देनाय गासैबो जों इसोरनिफ्राय मोनदों बर'फोरनि दामनाय देग्रा आगजु खाम जथा सेरजा सिफुं बे खेराइनिफ्राय बाहायबोजेननाय आरो बेखौ स्वयं इसोरानो हरदों इसोरनि जों बागुरुम्बाया जों बानायनाय बारदै सिख्लाया जों बानायनाय नाथाय बिनि दामग्रा देग्राया इसोरा हरनाय दहाय जे खाम गाखोनाय मोसानाय दहाय मोनसे मोसादों बे मोसानाया खेराइयावबा स्वयं इसोरानो फैनानै मानसिनि देहायाव हाबनानै दौदिनि सिखारनाय होनो जों सोरबा सोरबा दौदिनि सिखारनानै बियो मोसाफैयो आरो बिनि उनाव बियो खामाव गाखोयो खाम दामनायनि एक्टिं खालामो जुदि बेवहाय दामनाया मोजां जाया दौदिनिया मोसाया आरो बारबा दौदिनिया थुंग्रिजों फुगावदोंसै डेन्जार बे जोंनि हारिमुआ गोमोथाव रोखोमनि हारिमु इसोर सिबिनायनि बेलायाव हारसाफ्रा गावसिनि इसोर जायखौ फोथायो श्री कृष्ण बिष्णुनि अवतार होननानै बुङो माब्लाबा इसोरा बे बुहुमाव फैनानै मानसिखौ बासायफैया संसारखौ बासायफैया बे बाथ्राखौ बिसोरो भागवत पाठ खालामनानै भागवत फरायनानै भागवत फरायग्रा पाठनिफ्राय खोनासङो बिसोरनि बुजाया बेवहाय जेबो बुजाय गैया इसोरनि सोमोन्दै बुजायनानै खोन्थायो भागवतआव जेबो श्लोक दं बेखौ बुजायना खोन्थायो जे बे विष्णु देबताया गेजेर गेजेर जुदि बे संसाराव अबतार जानानै फैनानै जुदि दुष्यफोरखौ अनागारि अत्याचारिफोरखौ
फोजोबस्रांफैयामोनब्ला बे संसारानो थानाय नङामोन बेखौ फोरमायो नाथाय बर'नि भागवत पाठ बायदि सम्पुर्ण फुजायानो जाहैबाय सिबिनायानो जाहैबाय खेराइ सिबिनाय बे खेराइ सिबिनायाव आफा बोराइ बाथौनिफ्राय लानानै बर'आ जेसेबां जायगायाव जाय गुरुफोरखौ फुजियो सिबियो बिसोरखौ बे सानजायाव गासैखौबो खेराइखालि हांख्रायहरो आरो बयनिख्रुइ गोबांसिन बाथ्राया जाहैबाय हांख्रायनाय लेखा बे मोदाइफ्रा फैनानै मानसिनि सोलेराव हाबफैयो आरो बाथ्रा बुंफैयो बोसोन होफैयो मोसाफैयो जानानै थांफिनो जाय जाय खेराइनायग्रा बे खेराइखौ नायथोबसे गोमोथाव हारिमु बर'नि बियो इसोरखौ सिबिनायनि जिथु संस्कृति हारिमु कालचार बे अद्भुत गोमोथाव खेराइया आरो जोंनि जाथिनि थाखाय बेफोर बुस्थुआ एंगार हायै मोनसे हारिमु आरो बे हारिमुफोरखौबो जोङो बोरैहाय रैखा खालामलांनो जोंनि समाजाव लाखिलांनो बेखौबो जों नाजानांगोन आरो साबना हामना जों बोरै खालामनांगोन गाननाय जोमनायनि बाथ्रा रायलायदों जों बयबो केयारफुल जानांगौ मोसानायखौ आं होनबाय थायो दा गुफुर दागा बर'फोरनि गाबानो जाबाय गोथां बाथौआ खुगायाव बुङोब्ला बर'फोरना गोमो गोथां बाथौआ ओंखायनो जोंहा कालारफुल जानांगौ गुफुर नङा दा गुफुर गानो एकदम गोथै कालार नुनोनो नागिरा खिन्थु आं मोसानायफ्रा मोजां आरो गुबैफोर बिदनफोर नैबेसोर गाननाय बेफोरबायदिखौ गाननानै मोसानांगौ ड्रेसा बेबायदि कालारनि जानांगौ बेखौ जों थाल ला आर'नाइयानो जा जियानो जा गामसाबाबो जाया गामसायाव मोननै रोखोम थानांगौ लेंसिया मारायाब्लाबो सन्मान आरो फर्मेलजों सोमोन्दो गैया सोरबा जुदि गामसाखौ लेंसिया मारायालासिनो गानदोंब्ला फर्मेलाव बेयाव फैनो मोना फर्मेलाव फैयोब्ला सन्मानै फैयोब्ला नोङो गामसाखौ लेंसिया मारायनांगौ दा लेंसिया मारायनानै आदैखौ जोख्लोबनांगौब्ला गामसाया बेसेबां मु गुवार जानांगोन बेसेबां मु गोलाव जानांगोन बेफोरखौ मोजाङै जखा दिहुनोब्ला जोंनि गामसा बियो बयजोंबो कमनै फर्मेल गानजानाय गामसा जागोन दा गामसाखौनो बायब्रबबा लेंसिया माराय जाया गामसाया बुजिबाय लेंसिया मारायाबा फर्मेल जाया लेंसिया थेबोला बियो मालाबाबो सन्मान होनाय जाया लेंसिया थेबालासिनो मानसिखौ खुलुमनो मोना जोंनि समाजाव असह्य जायो बे सन्मान गैयै ओंखायनो लेंसिया आरो गामसायाव आगर थानो नाङा हिनजावफोरनिसो आगरा ओंखायनो दिनै बे आं होननायसो फोरमानगिरि आफादगिरि लेङाइ आफादगिरि आसलते गामसाया अबेबा दासावनाय माने जानांगौ खाला खिन्थु आगर थाया गोदो हिनजाव मोनगोदान मानसिफ्रा हिनजावनि जोमग्राखौ गाननानै देखायोमोन आंहा हिनजाव मोनबाय होननानै देखायोमोन आरो बे हिनजाव सुरि होनोमोन गोदो हिनजाव सुरि हिनजावनि जोमग्राखौ मानसिया गामसा गाननो नाङा आरो बे आगर गोनां गामसाखौ हिनजावफोरनि जोमग्रा बायदि नुयो ओंखायनो बर'नि गामसाखौ आगर एरा बुजिबायना हालेवनांगौ मानांगौ खामानि मावनांगौ बे देलायनायनि बुस्थु नङा आरो जों बुजिबावबानो जाबाय आंनि मथे गोदोहाय गामसायाव आगर आर'नाइफ्रा गाज्रि जानो नागिरदों बेसो थिगैनो दं आगरफ्रानो नैबेसो ओरै आगर गैला आरो बिजौआव मा थालाबायनो नागिरो आर'नाइया जोबजासे आगर बेवहाय रेबै थागोन गेजेराव एसे गाब थागोन नाथाय जों आर'नाइखौ लायोब्ला बेबायदि जानजिसिम आगरफ्राव फैनांगौ आर'नाइखौ गोलाव जानांगौ ओंखायनो बेखौ नाजा गामसा दख'नाफोरनि खुन्दुंखौ दा जों बासिनांसिगौ क्वालिटि गोनां बेबो थागोन दा खमनियाबो दा आं खावलायदों जोंनि जि दाग्राफोरखौ 5,000 गाहाम दामनि दा गामसा दानांगौ 10,000 गाहामनि गामसा दानांगौ जोंना सिट इएमफोर 10,000खौसो गाननो गामसाखौ बेबायदिखौ गाननानै लाजियो जोंना दाम खमखौ माहाजोनफ्रा मिथिबायना मानसि गिदिर मास्टारफोर समाजनि लिडारफोर बिसोर जैदिन हारिमु आफाद अबेबा धोरोमनि आफाद हाबा हुखा मायावबा गामसा गाननांगौबा बिनि गामसाया नुनायावनो मिथिजानांगौ जे एला केसा जि नङा बियो एला केसा खुन्दुं नङा
खमावबाबो 10,000 20,000 दामनि जानांगौ आरो गामसाया मिथिबाय ना माखासे ओंखायनो जों खुन्दुंखौ चइस खालामनांगौ खालामनो थिगै थागोन नाथाय खुन्दुं क्वालिटिया मोजां जानांगौ गामसाया आर'नाइयाव बेबायदि माखासे 5,000 गाहामनि 10,000 गाहामनि आर'नाइ थानांगौ माखासे जों एकदम मोजां मानसिनो माहाजोनफ्रा लानो मानसि गिदिरफ्रा लानो गावखौनो गाव एसे गिदिरसिन मोनो नङा होमबा दा जोंहा मानसि गिदिरफ्रा फिसाफोरखौ समान सानजाय होनानै आर'नाइखौ लानो नागिरा जोंहा एखे मिलायगा ओंखायनो आर'नाइया जोंहाबो दामि थानांगौ गंगारफोरनि फर्मेल ड्रेस इन्दि जि बेनि कालार बेनि लानाय गोलाव फर्मेल बिसिनि ड्रेसबाबो गंगारनि ड्रेसआ बेसेबां सानो गिदिर एमए मास्टार अफिसारफोर गानग्राफ्रा 1 लाख 2 लाख गंगारफोरनि बे जिया आरो जों बायो बांसिनखौ जोङो 10-15 हाजारावबो मोनगोन आरो 5,000आवबो मोनगोन किन्तु अफिसार आरो बिसिनि गिदिर फेमिलि बा मोजां मानसिया जुदि गानोबा बियो 1 लाख गाहाम 1.5 लाख गाहाम आरो गंगारनि जिखौथ' जोंनाथ' बाक्साफ्राव जोंनानो दाजोबबाय बर'आनो दाजोबबाय माखासेखौ मिडियाम क्लासनि गंगारनि जिखौआ जोंहा दख'नाखौनो गिलिर गिलिर रायलायबाय थायो गंगारफ्रा बेसेबांबा गिदिर ड्रेसखौ गोलोम बोथोरब्लाबो जुलाइयावबाबो गाननानै फैयो बेवहाय राजाया फैनानै आरो स्कुलाव उन्दै उन्दै गथ'फ्रा गासिबो बे गंगारनि जिथु ड्रेस फुरा ग्लोब गाननाय बेसेबांबा रोजा जि हिनजावसाफ्राबो हौवासाफ्राबो बिराद मोजां डिजाइन खालामबाय आरो साफ्रोम गंगारानो बे ड्रेसखौ कम्पालसरि खालामनांगौ दा जोङो गाननांगौ होनबाथ' जाया डिजाइनखौ दिहुननानै हो दख'ना गाननांगौ गामसा गाननांगौ मुख गाननांगौ जोंनि गामसायाबो नायथावथाव जानांगोन सोरनाबा लेन्सआ थायोबा बेखौनो आं दहायनो एकदमबारे गरायगान जाबायदि रेडि दङ खेला बेखौ आन्दाज लाबाय थादों गामसाया गुसुंनि थाखाय गामसानि रुबै मोनसेया लेन्सआ मारैबा थाबोयो आरो बे फोरलाब फोथाब जानानै थाबाय थायो मोनथिबायना खिन्थु गामसाया जुदि गोलाव जायोब्ला गामसानि मोननैबो रुबैखौ लेन्सआ मारायनायाव खेबनो हायो आरो बे आग्लायोब्लाबो भद्रयै आराम हायो सिथाबनानै ओंखायनो गामसाया लावबावनांगौ बेबो लावनांगौ सफ्राबो सोङो मानव के बेटा फकीर हो नहीं हो जबरदस्त है ना जबरदस्त ऐसी जाबाय केवल लावबावनांगौ गामसाया आरो मा कम्फर्टेबल सिन गाननो हाबावगोन नों गामसाया मायाव उसुबिदा जायो बेखौ डिजाइनफोर नायनांगौ आरो गासिबो दा बेफोरखौ गासिबो जों खालामनांगौ गाननाय जोमनाय बेफोरो जानाय लोंनाय जों बयनिख्रुइ साबसिन अनला खारैखौ सोर संनो रोंगौ सबायजों दाउजोंखौ सोर संनो रोंगौ माखौ सोर संनो रोंगौ बेखौ नायनानै बियो बेसेबां ग्राम बेसेबां केजि दाउआव बेसेबां लिटार दै होनानै बेसेबां ग्राम बिदिखौ मिलिलिटारसो होनो खारैखौ बेसेबां मिलिलिटार खारै होनानै बेसेबां मस्ला बेसेबां बानलु माबा माबि होनानै जाब्रां होनानै बे टेस्टआ फैदों बेखौ जों लिरनांगौ अनला ओंख्रिया दा जोंना मा जायो न'खराव जाबा गोथाव रायजो संबा थावा मानो थावा प्रपर्सना मिलाया खारैनि प्रपर्सना मिलाया बेदरनि प्रपर्सना मिलाया मस्ला मस्लिनि प्रपर्सना मिलाया मायाबा बांसिन मायाबा खमसिन ओंखायनो रायजोआव संनाय अनला ओंख्रिया मालाबा एकदम जाजाथाव आरो बेखौथ' गोथावनि थाखायसो जायो नुनायावथ' मा देन्जार गाज्रि गोबादै बायदिबो नुयो खिबायदिबो नुयो माबा जोंसो मोनथिगौ बिनि टेस्टआ माबायदि नङा होमबा ओंखायनो टेस्टआ थानांगोन नाफामाव बेसेबां गेसाव होनांगौ टेस्टखौ जों मोजां मोननायखायसो ना नाफाम होनांबाथाय जों बेखौ गेसाव होना बिराद मोदोमदों नाफामालायनो मोदोमो मालायफ्रा बेसेबां अयथासार होनो नाफामखौ नङा होमबा खिन्थु जों मानो मोदोमनाय नङा टेस्टखौ जों मोनथिगौ टेस्टजोंसो खोथा आरोखि बेफोर बुस्थुआ गतिके जोंनि सालाया बेखौ नागिरो ओंखायनो जानाय लोंनाय खेराइ दाबसिननिफ्राय लानानै गासिबो मोनसे जाहैबाय आबाद मावनांगौ नङाबा जोंनि बर'फोरनि जिथु जाग्रा मैगंफोर बे गोमालांजोबसै
थास' आथिं मोनजाला, थास' बिबार मोनजाला, थास' बिसं मोनजाला, खेराइ दाफिनि मोनजाला, लोंथि मोनजाला, आरो बेबायदि बाय भाजा सिब्रु मोनजाला नोङो, अलदर मोनजाला नोङो, बेबायदिनो सिबुं मोनजाला नोङो, दाउस्रि आथिं मोनजाला नोङो, जलंगा बांसिन मोनजाला नोङो, मानिमुनि मोनजाला, बाय भाजा बुंनानै फोजोबनो हाया। आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोर नामखौ दिनैसो खोनाफैबावदों खोमा आंनिफ्राय, नामखौबो बावसिगोन गासिबो। ओंखायनो बे बुस्थुफोरखौ जोङो गायनो सोलोंनांसिगौ। हाग्रायाव मोननायखायसो जादोंमोन बे नङा, बे नङाबानो बर'नि ओंख्रि जाया। ओंखायनो बर'नि ओंख्रिनि थाखाय जोंहा बे थानांगौ नालाय, बेखौ जों गायनांगौ आरो गासिबो। थ' जानाय लोंनायखौ जों बेबायदि रैखा खालामनांगोन, जों लिरनांगोन बा जों बाहायनांगोन, बेफोर गासिबखौबो जोङो मोसानाय दामनाय देनाय बे बहुत इम्पर्टेन्ट। ओंखायनो बेफोर आगजुफोरखौ आं कयेकथा लानानै बेरायनो दिगदार जायो होननानै खामा फिसा लाबोबाय जोंहा, थिखांनो हाया आरो खामनि जिथु साउन्ड, बे साउन्डनि अरिजिनेल जिथु गोदोनि बिखा मावलायनाय, बे गैयालासिनो खामायाव टें टें टेंसो नांग्रा जाबाय दाना। खाम बुयोब्ला गोदो बिखायाव नांनो गुलुं गुलुं मोनोमोन, दानि खाम बुयोबा खोमाफोरखौ थं थं सहैयोना दानिया। मानो ग्रोम ग्रोमनिफ्राय दा थं थं होननो नागिरबाय खामा। सेरजाफ्रा सुरखौबो बोख'नो हाला, आसिरि सेरजा खालामनांगौआनो इसिनिल'। गोलावबासो बायदि होनलांगोन ना, नंगौ नङा? सक्रदाखौ होनना सेरजा दामग्राफोरा सेरजानि बे आसिया बेखौ फिसानिफ्राय फिसायाव बोलांनो थाखाय जेसेबां जायगा थागोन होनब्लासो ना मोनसे सुरा होननानै खेखायलांनो हागोन। जुदि नैबिसिमावबा मोनथिबाय, बर'फोरनि सुरा दा खापसारा जाबाय थानो नागिरदों। बेनि गोरोन्थिया मानसिनि नङा, बेनो हुलांजाला। आरो लांजाला बे गेव थांग्राया गेव मोनदोंब्ला बियो गावनि थांग्रा फिसासिन। ओंखायनो सेरजाफ्राबो लानानै बेरायनो हायो होननानै ओरै फैनानै नैसिमल' जानो नागिरबाय, सौग्राबो जायगा गैया आसिसिम। ओंखायनो बेफोर गाज्रि, मोनफा मोननै खालामनांगौ बेफोरखौ, नाथाय अरिजिनेलनिफ्राय जोङो दोरोदनो नाङा। जोंनि देंखोआ, जोंनि सुरा गोमालांगोन। जोंनि देंखोआ जाहैबाय अरिजिन नेचारेल देंखो। हाजो हाला दाउमा दाउसा दैमा दैसा निजोरा निजिरिनि देंखोनिफ्राय उत्पन्न जानाय बियो। बर'फ्रा बेनिफ्राय दिहुनदों, बे मिथिंगानि सोदोब। आरो बे सुरा ओंखायनो सारि गा मा पा बे क्लासिकेलनि सोमोन्दो गैया। दा जों क्लासिकेल सोलोंनानै बर'निखौसो गोरोन्थि सानग्रा जानो नागिरदों दा गोदान जोलैया। खिन्थु सारि गा माया बर'निखौ मोनहाजासे बिसिनाव बे देंखोआनो गैखाया, बेखौ बानायखायाखै सारि गा मा पा दानि सायाव। बुजिबायना? बेजों नागिरनानै मोनै सुर बर'नाव दं। खिन्थु नोङो नङालै क्लासिकेल जायाबा गाज्रि होननानै बै ससेखौ गारनानै मालायनि क्लासिकेलजों जों दा खुंफानो नागिरो। बेफोरखौ एसे साबधान जा। साननायसो आं जेखौ साननाय, आं जेखौ नुना बेखौ बुंदों आं। बाराद्राय गावनि सुबिदायाव थाङाजासे हारिमु होनोब्ला जों उपाय गैया। आं दहाय होननाय बायदि गंगारफ्रा जुलाइआवबो बेखौ गोजां बोथोराव गाननायखौ गाननाय बायदि हारिमु बिसोरनि कालचार बेफोरबायदि रोंनाय। गंगारफ्रा मा बुद्धिस्ट, भुटाननि मानसिफ्रा। खिन्थु बुद्धिस्टब्लाबो बिसोरो कालचारखौ गाराखै। कालचारा मा? बे जोंनि बायदि जौ संनाय लोंनाय मानाय। इसोरनो जुदि जौ बावाब्ला बिसोरो गोदान माबा मोनसे खामानि, मोजां खामानि, मोजां हाबाफारि बेफोरखौ बिसोरो खालामनो हाया होनना फोथायो। बेबायदि पाब्लिक मिटिं, सरकारि मिटिंआवबो जेब्ला मिटिंखौ उद्घाटन खालामगोन, चिफ गेस्टआ बे जौ बिदैखौ एसे लोंनांगोन आरो ओमफ्राय माबायाव दौनांगोन, माबायाव दौवो, हायाव होनांगोन, हायाव होनानै एसे लोंनांगोन। आरो सानसेनिफ्रायबो खापसे लोंबाय बियो आरो माखासे बे जाहैबाय ट्रेडिसन। बुद्धिस्ट धर्मआव जौ लोंनाया पाप होनोब्लाबो भुटाननि मानसिफोरनि कालचारा बुद्धिस्ट धर्मखौ लानायनि सिगांनिफ्रायनो दं। बिसोरो
भुटानिसफ्रा मंगलफ्रा गावसिनि हारिमुखौ नागाराखै अद्भुत जाति बिसोरो बे हाजो हाला लामा सामा गैयैयाव बेसेबांबा श' बोसोरनि बिसोरनि गासै नेरसोनफ्रा बिसोरनि मिउजियामाव दंजोबो आरो जों बिसोरनिफ्राय सोलोंनांगौ बिराद गोलाव जाबाय बुंगौमानि लावगौ ओंखायनो बे आंनि खावलायनाया दहायनो आं माखासे बाथ्राखौ बुंलांजोब्बाय दा जौ जुमायफोरनि बाथ्राफ्राबो दा जों जिआइ मोनबाय जौ बिदै जौआ खैथा रोखोमनि दं बेखौ जों बावलायगोन जौखौ जों मा होनो जौआ जाहैबाय कमन जायखिजाया निसा लोंग्रा बर'फ्रा बे जौजों गिसियाबो जौ बिदैयाबो जौ गोरानाबो जौ अफ्रि जाग्रायाबो जौ गासिबो जौ नाथाय माइब्रा बिदै थाहैबाय माथानि बिदै थाहैबाय गोराननि थाहैबाय माइब्रा अफ्रिनि थाहैबाय खेथि बाथि मावोबा लोंग्रा जुमाय थाहैबाय जौ गिसि बेफोर गंडगल जालांसै नामफोरा जुदि दानिफ्रायनो एसे रोखा खालामनानै बेखौ दिहुनाबाय आं दा जौखौ नाम दोनदों माने जौ माइब्राखौ होनदों आङो दा माइब्रा रानि दा मोनसे माबा दिहुनबाय थादों आं दा बे लेभेलाव होजोब्बाय माइब्रा बिदैया जौ बिदैया जाहैबाय माइब्रा रानि